जोंनि जि थांखिमोन उदालगुरि जिल्ला हिसाबै खमावबो माने 30,000सो मानसि जाहोनाय किन्तु आं जि नुबाय बेहाय 30नि बारा मानसिया दिनै बेवहाय जमा जादों बयबो ओंखारबोदों गासिबो हारिनि गासिबो सुबुंफ्रा बेवहाय ओंखारबोदों आरो बेनो फोरमान जाबाय जे उदालगुरियाव जे एबार माने थांनाय बोसोरनि उल्था रिजाल्ट जागोन बेवहाय मोनबा बिपिएफआ देरहागोन बे दिनै रोखा जाबाय आरो नाथाय जों नुनो मोनदों सार नोंथांमोननि सरकार जिखिनि खुंथाय 17 इयार्स दंमोन जुरि दं दाबो बेबायदिनो दङ मेन उद्देश्य मा बे थाखागोन मानो थागोन होनोब्ला थांनाय बोसोराव बा बोसोर सिगां परिबर्तन नायनो होननानै मानसिफ्रा भट होदोंमोन दा बेखौ नायबाय थाबाय नायै नुबाय 5 बोसोर जोमसै खुनुथ' बिथांमोना खोथा होनायखौ मावनो हायाखै ओंखायनो रायजो राजाफ्रा दिनै माने मा होनो गासैखौबो नुजोबखानानै बिसोर जे थगायदों बेखौ मिथिखानानै फ्राय रायजो राजाया दिनै जोंजों फैफिनजोबदों आरो जोंनि मावथिफ्रा दंखाजोबो जेरावबो थांखायाखै ओंखायनो बिपिएफआ गोदोआव जेसेबांमोन बिनि स्ट्रंसिन जादों दा बिराद गोख्रों नाथाय दिनै सार नोंथाङाबो सासे भाग्यगिरि होनना बुंनांसिगोन मानो होनोब्ला जिखिनि बिजाथि महरै दा जिखिनि बेवहाय फोस्रावदोंमोन थिग बेबायदिनो नोंथाङा दिनै रंग समाजनि एमसिएलए एमएलए जानानै दङ थिग बेबायदिनो ब्लेसिंखौ मोनदों नोंथाङाबो आंथ' जाथ'वाखै एमसिएलए जेनेबा नोंथांनि समस्थिखौ बुंबाय आङो दा बेखौ दोलोआसो सिदान्थ' लागोन मा लायो किन्तु आंहाथ' दायित्व दंखायो एमएलए हिसाबै आं खामानि मावगासिनो दङ हाबदों किन्तु रायजो राजानि बिराद अननाय मोनदों आरो दा बेबायदिनो सार गोबां दिनै पाब्लिक सिटियाव नुनो मोनदों जिखिनि दाख्लै बावैसो साख्रिनि बेलायाव जाना थांबाय फरेस्ट डिपार्टमेन्टनि प्लास बिसिडिसि लेभेलाव सेक्रेटारिनि साख्रि फैनो गोनांमोन दिनै बुंदों माने जिखिनि बेयावहाय दङ बिटिसि बर्ड बेखौ उथायनांसिगौ होनना बुंदों जिखिनि माने सेन्ट्रेल सिलेक्सन बर्ड सिएसबिखौ उथायनांगौ होनना बुंदों मटनावहाय दाबि होबाय थादों अब्ला दिनै परिबर्तन सरकारनि गोहोखौहाय दिनै माबोरै उथायनो हादों दाबि होबाय थादों बिथांमोनाथ' साख्रि होनो हाखायाखै 4 बोसोरथ' होखायाखै बिसोरो मा होनगोन गोदो जों सिएसबि दादोंमोन सिएसबिखौ बिथांमोना नाङा होनबाय दिनै उनावहाय साख्रिखौनो होनो हायाखिसै दा बिथांमोननि जिखिनि साख्रि होनो हानाय प्रतिश्रुति लानाय बेथ' फुरा फैलारखा न'खर साख्रिया फुरा फैलार आरो ससियेल मिडिया सार नोंथांखौ मोनसे आरो भाइरेल खालामनाय बायदि नोंथाङा जिखिनि जेनेरेसन जों दादोंमोन इयुथफोरनि थाखाय दिनै नोंथांखौहाय गोबां माने ससियेल मिडियाआव बुंथावै बाथ्रा बुंनायखौ सुजुनायखौ नुनो मोनदों मा फोरमायनो सार आं नुवाखै खोनादोंसो नोंथाङा सोंनाया मोजाङानो जाबाय दाख्लि रौता समस्तिनि सोमलिगुरि गामियाव आङो मिथिं गानो थांदोंमोन रायजोआनो लेंहरदों आंखौ सुबा कमिटिया ओइदिनखालि मथा-मथि सोमलिगुरि गामिनि 100 न'खरनि 80 न'खरा आंजों ज' जाफैजोबदों फुराना दंखायो खावसे गोदान हाबदों मथा-मथि 180 एफा मोजां सान इमान रंजाथावथाव बे समावहायलाय जोंलाय सोरनि मा गाज्रि मावनो बेहाय बिथांमोना जि जोंखौ अभियोग खालामदों बे नंखाय जाखागोन जोंनि थाखायथ' मोजांसो बियो जोंहा दिनै जोंनाव इसिबां मानसि हाबदों जों एफा मोजां समाव सोरनि मा गाज्रि मावनो जोंलाय बेफोरबायदि खामानिखौ सोर मावो जायफ्रा डिप्रेसनाव थायो बिसोरसो मावोना दा बिथांमोना हमना ला जुदि हसायैनो लामा मावनो साइनबर्ड बानायदोंमोनब्ला बे साइनबर्ड बेखेवनायनि सानसे सिगाङावनो जुदि गामिनि मानसिया बिपिएफजों जयेन जाजोबदोंब्ला निस्सय बिसोरनि गोसोआसो बधय डिप्रेसन जादों ओंखायनो बिथांमोना बिदि खामानि मावदों ओंखायनो आं बुंनो नागिरगोन बेयो फुरा नाटक बिपिएफआ बिदि मावाखै आं थांदों आंखौ रायजो राजाया बरायदों खथ' मोजाङै बेवहाय मिथिं जादों बयबो बुंदों बिपिएफआव थाजोबगोन दा बिथांमोना बुंदोंलायनो लामा मावनो नागिरदोंमोन किन्तु मावनो नागिरनायखौनो बिथांमोना मा होनबाय जे बिथांमोननि गुन्दा बाहिनिया बेखौ सिफायलांदों बे थैनोबो नङा बे नंखाय बाथ्रा बिथांमोना बे जोंनि रायजोनि बिपिएफनि फारसे अननायखौ नुनानै गावसोरनो डिप्रेसनाव भुगिनानै निस्सय बे खामानिखौ मावदों आरो नाथाय ससियेल मिडियाआव नोंथांमोननि समस्थियावहाय गोबां इयुथ्सफ्रा फोरमायबाय थादों दि सरन एमएलए गोबां इयुथ्सफोरनि थाखाय स्टुडेन्टफोरनि गोबां सुबिदा होबाय थादों मा बुंनो आंथ' बुंना लानाया बारा मोजां नङा आंथ' मावगासिनो दंखायो दा गुबुनफ्रा बुंदोंबाथ' खोब मोजां आं मावदोंबो मावै नङा नाजागासिनो दङ फैबाय थानाय समाव दिनै नोंथाङा फिनार एमएलए जानो हायोब्ला नोंथांनि कनसेप्टआ माबायदि फैबाय थानाय समाव बिदि जानो हायोब्ला एमएलए जाबाथ' आरो दङ ना मावनो बिराद दङ बेहाय आंहाथ' रौता समस्ति हिसाबै एबार ओरैबायदि मोनसे इच्छा दं रौताया आवगोलाव आंनाव गासिबो गोलैजोबामोन दा रौताया फुल कमप्लिटलि गोलैजोब्बाय रौताया जाहैबाय जारिमिनारि मोनसे जायगा बर' आन्दलनजों लोब्बा गोनां बेवहायनो जोंनि बड'फाया आबसुनि प्रथम आफादगिरि जादोंमोन दा ओंखायनो रौता ओनसोला
माने थांनाय सोमावसारनायाव जथेस्थ' माने मा होनो भिक्टिम जानाय मोनसे गामि आरो बे हिसाबै बे ओनसोलखौ आं दा दायथ' लानानै जुदि आं बेवहाय मोजां खामानि मावनो हायोब्ला रायजोफोरनि डेभेलपमेन्ट खालामनो हायोब्ला आंथ' गावखौनो गाव बिराद गोजोननाय मोनगोन आरो ओंखायनो आंहा बिराद इच्छा दङ आसा दङ माने नाजानाय दङ रौताखौ आङो जाहाथे मोजाङै मावनानै आङो जाहाथे जायफोर मुंख्लं जालांबाय बिथांमोननिबो जाहाथे आङो बोरखौ मोनो। नोंथाङा मोनसे लास्ट कमन कुइसन खालामो थिग दिनै नोंथाङा अपोजिसन पार्टिनि एमएलए जानानै दङ बिपिएफ दोलोनिफ्राय बाट नोंथाङा डे बाय डे गोबां मानसिजों सुबुंजों इन्टारेक्सन खालामो इभेन्थ' नोंथाङा गोबां माने धर्जथाखौहाय दिनै गोबाङानो बुङो दि पलाइटलि रेसपन्स होनो होनना बुङो बेनि बेलायाव नोंथाङा मा फोरमायनो सानो नोंथाङा बायदि गोबां एमएलए दं नाथाय जोंनि बे बिटिसि ओनसोलाव ना आं बेखौ दायित्व हिसाबै मावो आङो रावजोंबो अहंकार खालामा बयजोंबो मिलायनो नाजायो जिहेथु आंखौथ' रायजोआसो बानायदों ना आं माखौ लानानै अहंकार खालामदों बे हिसाबै आङो मावो गुबुन माने बयनाबोथ' मिलायाना साननाय हनाय मावनाय दांनाया आंनि मावनाय दांनायखौ आं बुंदों आं मालाबाबो आंनि पस्टखौ लानानै आं मालाबाबो अहंकार खालामा बेखौ आंनो रायजोआसो होनाय बे हिसाबै खामानि मावबाय थादों आरो Kita